नै कारेंघर न'आ दिनै नुफैबाय फैनानै नै फार्स्ट जोबथायाव जाफैबाय नङा होमबा? फैनानै बोरै मा रखम नांखो? जोबोद मोजांखौनो होनदों। दायो बिनि खाथियाव सेराव थांनोसै माबायदि नङा होमबा दिनै फार्स्ट टाइम बेयाव फैदों कारेंघर होनना बुङो बेखौ दायो बिनि सेराव थांगोन जों लोगोसे बेयावबो गाखोगोन मा दङ सिङाव नायनोसै डिटेल्सखौ जों खाथियाव थांबासो जों मिथिगोन नङा होमबा ओंखायनो सेराव थांदोनि दा सान्दुङाव दं सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो गाखोनोबो खस्थ' सिद्दा जेनेबा गिलायनाय मोनो आरो आं गाखोबावनोसैसो नै दानोबा आरो गोजौ मोनसेयाव गाखोबावलायनोसै फै मा जाख' हाला गोजौआव जोबथा गोजौ गाखोनो नागिरदो नङा होमबा हायक' हाय हेल' बयनिख्रुइ गोजौ लास्ट जोबथायाव जों गाखोहैनोसै बारे लास्ट जोबथा होनना बुंगोन बेखौनो नै कारेंघर न'आ दिनै नुफैबाय फैनानै नै
फार्स्ट जोबथायाव जाफैबाय नङा होमबा या नंगौ फैनानै बोरै मा रखम नांखो जोबोद मोजांखौनो होनदों दे थिगानो बेनो जाबाय नै जोबथा जों बिराद गोजौआव दंफैयो जों दा नै गाहायाव खिथिहरा नोंथांमोननो दायो गाहायाव ओंखारनोसै स' दायो जों माने आं गोजौनिफ्राय गाहायाव ओंखारबोबाय दायो फैनानै जोबोर गाहाम नांबाय आरो लोगोसे बे कारेंघरखौ नुनानै जोबोर मोजां नांबाय लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'आव नोंथांमोनाबो जुदि मोजां नांदोंब्ला कमेन्ट्सखौ हरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय नोंथांमोना कमेन्ट्स हरबासो आंबो गोजोननाय मोनो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअ'खौ आं देखायनाय जाबाय दिनैनो रंघराव दंफायो जों रंघर मिन्स कारेंघराव जोबोर मोजां दायो नुजोबदों होमबा जों दायो बे जायगानिफ्राय थांनोसै दायो जों बे जायगाखौ नायखांबाय जोबोर मोजां नांबाय बेखौ नायनानै जोबोर समायना स' नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट्स आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ लोगोसे नटिफिकेसनखौ नोंथांमोना दाबायना होबानो जाबाय बेफोरबायदि आं नोंथांमोननो ब्लग भिडिअ नोंथांमोननो गोदान आनानै फैबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लागोन स' आं नोंथांमोनखौ आरो गुबुन मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन आरो लोगो हमफिननोसै दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबगोन होननानै सानबाय मानो होनना बुङोब्ला भिडिअ'आ जोबोर गोलाव जाबाय ओंखायनो आरो नेक्स्ट ब्लगखौ आं नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननो होनाय जासिगोन बेखिनिखौ आं दिनैनि बे भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय